सानाव नै बेबायदि जायो आरोना माइ बिदांफ्रा जोंना ओमफ्राय आङो बावनानैसो दङ आरोना बेथ' जोंनिनो खुलुमबायसोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जिउ जिउ भगबान महर लानो सोनाबा दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो हानायमानि देखायलांनो सेस्था खालामगोन आरोना बेकग्राउन्डखौ नायनानैथ' मिन्थिखाबाय दासिमबो आं न'आवनो दङ आरोना दुगैखां लोबखां लानो हाबाय ओमफ्राय आङो एसे बाबायाव हाबनो नागिरदों आरोना माने आं साथि बाथि एसे लागायस्रांनो नागिरदों मानो होनबा जोङो न'आव थानाय जायाना जेला न'आव फैयो अब्लाल'सो आङो मन्दिराव हाबनो मोननाय जायो बाखिथ' माथो होनना बुंबावनो बिखुनजो बिमायानो जोंना फुंनि बेलासिनि मालाय साथि बाथि फोजोंबाय थाखायो दा ओमफ्राय आङो फुङावनो दुगैदों 6थायावनो आरोना कारेन्ट गैयामोन बाल्थिंनि दै सानायनि उनावसो कारेन्ट फैदों बिराद आरो खाफालाबो एसे गेद्दाखा बेबायदिनो आरोना दंखलाबो जि गोरा जानानै दङ ओमफ्राय फैबाय आरो जिबो एसे सुनानै लाबाय एनिवेस बेफोर बादो खामानिया सोलिबाय थाखागोन बेनिफ्राय आं दा साथि बाथि लागायनो थाखाय आङो तैयारि खालामनानै लागोनसै आरो सोनाफोरसो ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना सिगांनि अबेयावबा न'आव फैजेननायावनो आं खिन्थाखादों जोंनि मन्दिरखौ ओमफ्राय आं दा सुस्रांनानै लानोसै आरोना सिंनिफोरखौहाय आङो पाइपखौ लाबोलायला आरोना माइया पाइपखौ लाबोनानैसो सुफैयो आं बाल्थिङाव दै रोगायै रोगायै सुफैनोसै आरो पाइपआ बेसेबां मोना संनाय गोलाव दंखायो नालाय इथा जाबनानै बेयावनो सुयो आरो दंखला बिराद गोजान जाबायना जोंना आगोलावहाय बिथिंजाय नङामोन जोंनि मन्दिराबो बै फारसे सिलाथिंसोमोन आरोना आङो माम्बा रेडि खालामनानै लाग्रोनोसै बिदा बिनानाव सानैजों मेगि लायनो होननानै दखानाव थांदों आरोना आं बे समावनो आं माम्बार फुजा होनानै लाग्रोनोसै आलारि बाथि फोजोंनानै लागनो हाबाय गोसोखौ सान्थि गोजोननाय मोनबाय ओमफ्राय लामायाव एसे ओंखारबाय आङो स्रां स्रां लामा बिराद सुखुनलै सनाफोर बिराद सुखुन आरोना फिसानि फरासुना गैयाबाथ' आं बेयावनो बिराद मोजां सुखुनि दंमोन आरोना फार्स्ट समावहाय हाबा जाग्राहाय जेलानाखि फिसानि हाबनो लागा समाव जाबाय 3 बोसोर जाबाय फिसालाया अब्ला आङो ओंखारनाय जादों आरोना 2018आव ओमफ्राय बोराइगा बारनानै गालांनायाव एसे जिरायनोसै आरोना मैया फैनायनिफ्राय जिरायनाय जायाखै जिरायबाय आं एसे बिराद मजबुतखा दा बार खोलो खोलो गोरबा उन्दुनोबो लुगैबावगोनसो बेवहायनो आरोना ओमफ्राय आं आगोलनि ब्लगसावबो खिथाखादोंमोन स्कुला बैनो जोंना एसामिस मिडियाम सेरावनोमोन ओमफ्राय एसामिस मिडियामाव सोथ'ला होननानै जोङो बेयाव सोनाय जायाखिसै आरोना ओमफ्राय नै जोंनि थाइजौआ मिनिनानै थैगोन बारा देराखै बियो दासिमबो आरोना बेनो आं बेखौनो आसार बानायनानै प्लेनिं बानायनानै फैदोंमोन थाइजौ गोखैया बेनोमोन ओमफ्राय माबा दासिमबो खेरेफिनो जि लाद्रा लाद्रि थायनायखायसो बेबायदि नामाथाय गैया नै दासिमबो खेरेफि आं दाख्लैयो मा खिथाहरनायखौ नंगौना नङा सानोमोन थाइजौआनो देराखै जोंना होननायखौ आसुरित नै बिराद लेटखे थायदों आरोना गोरलै गब गब थाइसे गथासो बानायनांगोन आसारानो बानायबाबो बे जानाय नंला अब्लाबो लाकिलि आसारनि थाखाय मोनसे बुस्थु जानानै होबाय देखायनो आं नोंथांमोननो बेबो बिदिनो फांसेयाबो खिन्थु बे एसे देरसिनबाय आरोना बे गोदै जादसो खिन्थु मानो एथ' लेट जादोंथाय जोंना नांला आंनो ओमफ्राय जोंहा दिनै आदारखौ नायदो जया सरकारा मस्रायबायानो लकेल मुरगि नाखि जया थिगसे खायजाम दाख्लै बैसागोआव न'आव जाबोनायानो बिनिफ्राय जानाय गैया लकेल दाउ ओंखायनो दिनै नै दाउला मासे देरफुफु दंमोन नालाय गोमायोसो जोंनाव दाउलाफोरा आरोना बेखौ लागायनोसै आसोला मस्रायबायानो लागाव मय बानां किदिया खाब' ओमफ्राय नै आलु दि हब' सिन्था नाय ओमफ्राय जोंहा थाइजौआ फिसा फिसा ओमफ्राय नैबे बाहागिनि थाइजौ आरोना बाहागि मैया खयथासो जागौमोनथाय 9:30 ना मा जाखोमोनथाय दालायानो बेसेबांबा गिदिरानो नै दाल दाफा बायना होबाय ओमफ्राय फुरा थाइजौ फिथाइ गोजामोन बियो ओमफ्राय जोंहाबो थामासे खननानै दोनहैखाबाय गावस्राबो मना खननानै लांखाबाय आरो बैथिंजायनि हारसाफोराबो माखासे लांफैखाबाय नै इसिना गिदिर जाबाय आरो बैथिं थामायाव खननानै दोननाय दङ बोरैदि बायखो थिङानो एसे गेग्रेबलायबाय बेस्रा आब'मोनना आरोना आब'
गैया मानसिया अबाय थांखोथाय इनै बोरायनानै माबादोंमोन नामाथाय एम्फौफोर जानाय मोनदां दालाया ओमफ्राय बायबाय आरो जोंनिथिं बारिथिं बायबोबाय आरो दा गुबदा नांलाय हरगोन आङो नै जोंनि बारिथिंसो बायबोनानै दङ बेलाय माथो बेनो आरोना बाहागिनि थाइजौ सिरिनायनिया नै ओमफ्राय मा होनना बुङो बेजे जाबायबाथ' बोलो होनांसिगोन आङो खि गोरलै गलायनाय फौजि बिथां गैया मा गैया थांनाय बोसोरनि बेजे जानायखौ फौजि बिथाङासो दानखावथारदोंमोन बेस्रा दा आंनो बोलो होनांसिगोन आरो लांनोसै बेखौनो गुगु गागा माइयाबो बानायो ना मायो गालांनोसै सानै मानसिया खननानै दोनफैजोब्बाय आरोना जाबाय आंना आसारनि बेबस्थाया ओमफ्राय जोङो फन हरबाय नालाय जोंना माइ हानाय दङ होनना बुंदोंमोन दाख्लैनियाव आङो अखाजों जोंना सिजाबाय होननानै बुंदोंमोन ना ओमफ्राय मेचिनजों मारा होगासिनो दङ बिफाया मारा होदोंनो थांलाय बिमा होननायखाय आङो खारबोथारबाय आरोना ओंखाम ओंख्रि संथ'वाखैमोन बिबाया दाउ गोदागासिनो नालाय ओंखायनो आंनो नायनो होननानै फैग्रोबाय आं देखायलांसै एबारना जोंनि माइ दुब्लि मोननाय माइफोरखौ आरोना ओमफ्राय माने जोंना मोनबाय होननानै बुङोबा गोजां बोथोराव गायनाय माइसो नालाय बर' धान होननानै बुङो बेसो आरो बै दैज्लां सान्दुं गोसायाव गायनाय नङा जोंना गोजां बोथोराव गायनायसो नैबेलाय माथो बेफोरबो मोनफ्राम जाजोब्बाय नै आंनि केमेरायाव माइदि नुगोन आं मिन्थिया खिन्थु बिराद समायना रमायना गोमो जाजोबनानै दं आरोना दुब्लि फोथारा दा दै बेफोरनो माने जोंना मा होनो दैबानानि थाखायनो बै गरम बोथोराव गायग्रा दैज्लाङाव गायग्रा माइखौ बारा गायनो हाया आरोना दैबानाया जालाङो माखासे ओमफ्राय नै दा थिखांनानै लाखानो हाबाथाय सिन्था गैला आरो दैज्लाङाव गायला गिद्दा गाय ओमफ्राय सोरबा एसे बोरि हाफोरा गायबावो आरोना ओमफ्राय जोंहा फ्रायानो गाया जोंना आदि होदों नायदो देखायनोसै आङो बै मारा होनायानो सोनाफोर जोंनि आरोना होगासिनो दङ नै बेफोरबो नै फोरानगासिनो दङ रोगाहाय बेलाय बेफोरो मालायफोरनि मोनहां जाजोब्बाय बेफोरबो नै बेबायदि गोथां स्रो आरो सिदोब जाजोब्बाय फिजिसे ना बैलाय माथो बैनोमोन आरोना बेगावनो हाखांजोब्बाय बेनो बारा गैया जोंना बेयावनो मावबा मेरला बेफोरो बेलेगफोरनि साइदुल बेलाय माथो बेनो बिराद गोबावजों दिनैसो नुफिनबाय आङो मारा होनायखौ आरोना बिदि बायदिखौ एसे अखा मोनबाय सिदोबबाय मोजां फोराननांसिगोन सान्दुङासो मा खालामो बिथांमोनानो मावो आल्लाहु आकबारसो जोंना ओमफ्राय आङो बावनानैसो दङ आरोना बेखौ आं मालायफोरनिफ्राय लाबोनाय बायदि मोनदों खिन्थु जोंनिनो माने दिनैसो जोंनिजों आङो बिदि मारा होनाय नुफेरदों आरोना एबारसो थांनाय बोसोराव एसे होदों आं नुवाखिसै ओमफ्राय नैबे जोंनिनो आरोना फौजि बिथांनि सम्पति ओमफ्राय इलायथो इथिंजायबो मोनहां जाजोब्बाय बिसोरबो सप्तासेफोरावनो थिखांना लासिगोन आरोना अखा हायाबालाय जेबो दिगदार गैया ओमफ्राय अखा हायोबानो एसे दिगदार जायो आरो थिखांनानै लानायाव अब्लाबो बे दैबानाखौ मोनला आरोना ओमफ्राय जुदि दैज्लाङाव गायोबा दैबानाखौ मोनो जोंना ओंखायनो दैज्लांनिखौ बहुद खम गायो खायफाल' गायो आरोना बे जोंनि नङा बे आलदानिसो बैलायनाय बेयावनोबो हालायलायगासिनो दङ आरोना गायजोबा गासिबो हनै माखासेया खालियानो थायो ओमफ्राय नै खन्द' गायो आरो ओमफ्राय अखानि नङा नालाय हाखरावहाय दै जमा दोननानैहाय बेखौनो गायनाय जायो आरोना ओमफ्राय सेराव हाखर थाथारनांगौ बैबायदि हाखर थाथारनांगौ आरो दै हाखर जोंनाबो दङ बैथिंजाय हाखर दङ बेयावनो जोंहाबो दै जमा दोनो ओमफ्राय नाबो मोनजायो आरो बेयावनो फैदो आं माला सौहैबावनो नेट नांगौनो इसोर ओमफ्राय माराखौथ' होबाय दा सान्दुंनि बिराद गोनांथि सान्दुङा दा मा खालामो आंबो एसे माइ दैनि खामानि मावफालांनो मोनबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय आं दिनै ग्रोब जादों दा नायनोसै मा मावलांनो हायो आंबो मा दांफालांनो हायो
फैदो इनै आं माला मोनहैबावगोनथाय आं हालालै बाजाया बामजायाबो नुबायना आंहा माइ गोरलै मोनजानोसैयानो दाख्लैनि लांनायाबो दंबावो आं नोंसोरनो देखायखादोंमोन बै मोनसे ब्लगसआवहाय बे जोबबाथाय बेखौ ग्रोब फख्रियालि बारनानै बारस'नानै नेटखौ हैनानै फैनोसै आरोना आङो फिसाजोखौ गारखोमाबोबाय आङो दानो 80 घन्टा लाबावगोन फटाफट बिबैयाबो दाउआनो गोदि मोदि बेबुसो फारायगासिनो दङ दासिमबो गोदाखाङाखै आरोना स्ल' मसनावसो गोदायो नालाय जोंनिया फख्रियाबो नै दैया राननानै दङ होल्लां होथां ओमफ्राय आङो बै माइ बिदांखौ नुहुरनानै एकदम ओंखारनो लुगैनानै ओंखारबोथारबाय आरोना हाया नै गावब्रा जाहांलायबायमोन नै अखा हानानै मोजां जायो हाफ्रा ओमफ्राय आरो माइ थिखांनांगौ नै बेबायदि जायो आरोना माइ बिदांफ्रा जोंना गाज्रि जाया थिगैनो जायो मबाइलफ्रावबो आंना बारा मोजां नुलायलाङाहाय सिनायलायलाङादां नै बे आरो हाबावनांगौ दङ नांगौआ बारा गैला सरब गुदियावनो होनानै थांबाय माबाया मारा होग्राया थांबायानो आं फैसान्दियावनो थांबायानो दायोहायनो रानगोन आरोना बेलासियावनो ओमफ्राय दा सान्दुं एसे ओंखारबाय नालाय रानथ'थोंसै ओमफ्राय बाव होनानै बेयावनो लांखानांगोन ओमफ्राय जोंहाबो सासे हमनांगोन आरो मालाय गावसोरथ' गावसोरनो होखायो जोंहाबो सासे ओरैनो बाव होग्रा हमनांगोन नङाबा न'आवसो साफा खालामहैनांगोन आरो लांनानैहाय दा मा खालामनाय जायो माजों रायज्लायहैग्रोनोसै न'आव थांगोनसै आं सिदा आरोना ओंख्रिबो संनांगौ दङना आंहा संखावहैनोसै मैया साइडे बिबैया होनखादों नोंसिनि मा संनायखौ जानो लुबैदों आं होनखादों आरोना बाबुनि सिगाङावहाय मा होनो बाबा मैयानो जानोसै होनदोंमोन नालाय दाउखौबो दिनैनो जागोन आबै होनदोंमोन ओमफ्राय नानियाथ' मोनायाव खेलें खालामो नालाय ओमफ्राय गाबोनसो संगोन आङो बाबा आंबो नोंसिनि मा संनायखौ जानो लुबैदों होनखादों आरो संहैनोसै आं आलुजों गोथावनो मा खालामनो संनायबो मोनजाबाय थायाना आंनि जानोबो लुबैखागोन बुंनोसो हाला माथो खालामनो ओमफ्राय जोङो जिजिना फट होनानै फैदोंमोन दसे जिरायनानै आरो बे माइखौनो जोङोथ' दसे नायनानै फैयो होननानै नायफैखादोंमोन आरोना ओमफ्राय माने जों अब्ला आं ओमफ्राय नैबे नानि ओमफ्राय बे माजों थाग्रा जों ज' नायफैखादोंमोन आरो दिना माइखौ मारा होथ'वाखैमोन खोबनानैल' दोननायमोन जों नायफैबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननो नांला आरो आं बे भिडिअखौबो बेयाव एसे एड खालामनानै होफाबाय आरोना खारनानै गोलैगोन नोङो फुरथियानो लाजाया दाइट केसरा फैदो नै सैमायानो फिसाजों 1 घन्टा बुरखायखांनायनि उनावसो बेखौ दांफैनो हाबाय आरोना आङो ओमफ्राय मालाय बिथांमोनानो फुरा रेडि नै मस्ला पाति देनानै आलुखौबो एवस्रोखाबायानोमोन आरोना आंहा खालि संनाया आजादियानो लाजाया हालाब ओमफ्राय दालि ओंख्रियाबो मोनखाबायानो नै बेखौ एसे ग्रेभि खालामनानै लानोसै आं मामबार संग्रोनोसै पाँचफोरन सामब्राम लागाव संलि दाउ दिसिया खिन्थु संनायफोरा जायाबा गोथाव मोनजानो नागिरा दे अखाजेरसो अमाफोरानो देन जाजा गोथाव मोनो आङो आरो ओरैबो नै जाल्लायानो लाजाया फिसालाया फ्रायसो जायोलायनो मा होनना बुंबावनो नै बिबैया फेन्दा दालाफासे मोनसे दोनना होबाय हाख्ला खालामनानै एवनानै होनोसै आङो आरोना ओमफ्राय बिखा मोननैसो बिराद खर' देरफैथारो मालाय बिबैनि खाथियावहाय ओमफ्राय नैबेखौ बहलखौ सोरबा फोरला होनो सोरबा बहल जों बहल आरो फोरलाबो होनो भाजि बेबायदि एवनानै लानोसै आङो सोनाफोर बेनिफ्राय ओरैहाय नै फिसालानियाबो बिखाबो दङ आरोना बेखौ दा एवगोन बेनिफ्राय आङो बेखौ मोनबाथाय नैबेखौबो बहलखौबो एवनानै लाखानोसै आरोना ओमफ्राय आङो एलुला देखायबाय थाला फिसाजोआ फारसेथिं खिनाया नै बेसर जागासिनो आंना नैबेयाव दै होनानै आङो मबाइलखौ दसे दोनथ'नोसै दायो लुक्सखौल' आं देखायनोसै आरो दे ओमफ्राय आंनि ओंख्रिनि महरा बेबायदि जाबाय आरोना लास्ट नै मोनबायानो होनजासै दाउ दिसि नालाय हारा हादियासो एसे खारां खाथां नुजाग्रोयो खेंगारनाय खर' माथा माथि ज' संफानायसै नालाय ओमफ्राय नै भलाबो बिराद दै गदों गोरान एवथाबथारनानै जागोन जोंना माइया बिराद मोजां मोनो आरोना बिखुनजोआ एवथाबथारनाय भलखौहाय ओमफ्राय नै बेहा मोनबाय जाबाय गोथाव मोदोमबाय हया गेलगा जाबाय बेखौ एबारनो नैबेल'सै आरोना ओमफ्राय नै ओरैहाय अयथासार जागासिनो दङ थ' बिमायासो बोनांगौनो बिमायासो थ'
जाबाय मोनबाय जानांसिगौल' बेनिफ्राय थाइजौआ बिराद सिरियो जोंना आरोना बेनिफ्राय भिडिअखौ मा गोलाव खालामबावनो इडिट खालामबा गोलाव जासिगौ बायदिसो मोनबाय आङो ओमफ्राय हानायमानि गुसुं खालामनो नाजानोसै देखायनांगौथ' बहुद दं शेयार खालामनांगौथ' बहुद दं बायदि मोनो ओमफ्राय नोंथांमोना नायनो सुखुनाय सुखुयैनि खोथा थायोना आरो जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फुरा नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेनिफ्राय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय माइदेनि खामानियाथ' माबायाव लामायाव गोलैसोनानै दङ आं हायोबा नेक्स्ट भिडिअ लाबोनो सेस्था खालामसै आरो हायाबा माथो खालामबावनो सनाफोर स' थेंक इउ स' माच